सालाय गोदै बाथ्रा बिदैयाव फोथाय खेबस' बिलिर मोन्दांथि रुगुं थासारियाव सादा बुसा सुबुंनि सुखु सिख'ग्रा सिखावफोरा दा बुंसै बिसोर राजखान्थिगिरि न'खर गामि समाज सोदांग्रा राव थुनलाइ हारिमु धोरोम फोथांग्रा फोस्रांग्रा सोलोंथाइ रांखान्थि जौगाथाय फोजोंग्रा दै देहा न' बां आबाद आंखाल सुबुंनि सुफुंग्रा नाथाय बिसोर गयामारि सिमां सिख'ग्रा साफा माफा उरिकुन खुन्था अरखुग्रा समाव बिसोर मावजिबादि मोदोम हुब्ले हुब्ले गाबगोन रादायनि मोन्थोर आवरायगोन दावगा गोजोननि आबिर सारफ्रावगोन जोंथि बाथि बियाब जौगानि सिमां नुहोगोन बिसोर बिदिनो गेलेगोन 5 बोसोर सिगांनि रादाय 5 बोसोर उनाव फिन रादायनि मोन्थोरजों गावसोरनि देरहासारनाय लोगोनो लाना नों हुब्लिर हुब्लिर गाबब्लाबो नों हुब्लिर हुब्लिर रादाय होब्लाबो नों हुब्लिर हुब्लिर मोगथांखो सिमां दिन्थिब्लाबो नों हुब्लिर हुब्लिर गाबब्लाबो नों हुब्लिर हुब्लिर रादाय होब्लाबो नों हुब्लिर हुब्लिर मोगथांखो सिमां दिन्थिब्लाबो जों मिथिबाय नोंसोर सादा बुसा सुबुंनि सुखु सिख'ग्रा गाव गोजोन नागिरग्रा राजखान्थि सिखावसो खुलुमबाय।